खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे जात्रा गाननि डाइलग बानायदों। बे डाइलगानो जादों हिनजाव मोननो रोङै आरोखि। माने मालाया लालाय गारलाय लाबाबो बेहा हिनजावानो सासेबो गैया, सासेबो गोसोथोआ। आरो दा मा खालामबाय बियो? आंखौ इसिबां जुदि हिनजावफ्रा गोसोथोआबा आं दिनै नायगोन, दिनै नायथारगोन। आङो क'क्राझारनिफ्राय बङाइयाव थांग्रा गारिखौ सानै जिरायग्रा सिटखौ मोनसेया लेखा दोनखागोन आङो, आं मोनसे जिरायगोन। बिनिफ्राय जेला गारिया खारगोन होमब्ला नायनोसै सोर जिरायदेरो आंखौ ओरै होननानै। बियो दिक्खार नांनानै बेखौ सानबाय आरो रायजोफोर। नंगौ रायजोफोर, नंगौ। दाना गारियाथ' 9थायाव थाङो क'क्राझारनिफ्राय बङाइगाव गारिया। दाना एखेबारे मानसिफ्रा बिराद गाखोबाय आरो गाखोबाय, सिटआ भर्ति जाजोब्बाय, सिटआ जायगा गैला आरो रायजोफोर। दाना आं लेखा दोननाय जायगाथ' दङना, दा बे लेखा दोननाय जायगाखौ आं जानला मानला हगारा आरोखि। दाना इसे समावनो गारिया खारनोसै नालाय सासे बुरिया गाखोफैबाय आरो सासे बुरिया गाखोना बुंफैबाय, जायगा नागिरबाय, जायगाथ' मोनाखिसै, आं दोननाय जायगाखौनो बियो नुसनबाय आरो बुरैया। दाना नुसननानै आंखौ बुंबाय, नै आफा फिसा हौवा, बेयाव रावबो गैयाबा आं जिरायनोसै, आंहा बिजामादैनो लाव फिथाइ थाइसे अमा बेदर लादों, आं बेखौ दानो हैथारनांगौ, फिसा हौवा बेयाव रावबो गैयाबा आं जिरायनोसै जाबाय आरो बुरैया। थखननाखि मा बुंबाय आङो, अह मानसि दं आयै, मानसि दं, मानसि गालांदों लेखाखौ ओरै होननानै थगायबाय आरोखि आङो। खिन्थु मानसिया गैया, मानसिया गैया, खायदा दस्रा, खायदा दस्रा। बे बुरिया जिरायनो मोनाखिसै आरो। दाना एसे समाव सासे बोराय गाखोबावलायबाय, गाखोनानै बोरायाबो जायगा नागिरबाय, जायगाथ' मोनाखिसै। दाना बे आंनि जायगा दोननायखौ सोंलायलायबाय आरोखि बियो, नै आफा फिसा हौवा, नोंफा बोराय मानसि लेंग्राबो गन्थं थुदों, अनोब्ला रावबो गैयाबा आं जिरायनोसै फिसा ओरै होनना बुंबाय। तखननाखि बियो बुंबाय, ओहो आफा मानसि दं, मानसि दं आफा, मानसि दं जाबाय आरो। खिन्थु मानसिया गैया, खायदा दस्रा, होनायाव गैया नंखादों आरोखि आङो। औ सयथिबो औ। दाना गारिया खारथारनोसै, ड्राइभारा स्टार्ट खालामबाय, ब्रुर एखेबारे स्टार्ट खालामबाय आरोखि बियो गारिखौ सालायथारनोसै, टाइमाबो जाबाय नालाय सालायथारनोसै आरो। एसे समाव खनानिफ्राय बबे सिख्ला फैखो, नोगोद साइसखा आरो। ऐ दै हाबाबा नोगोद साइसखा, ओरैबादि नायनो मोजां। दाना बियो बुंहरबाय, आदा गारिया लाखि, गारिया लाखि, गारिया लाखि जाबाय। जै बेखौ नुहुरदों जुफिबाय नंखाबाय आरोखि आङो, जुफिबाय। ड्राइभाराबो आंनि खाथिखा, गोदनाव हमहरबाय आङो ड्राइभारखौ, लाखि गारिया लाखि होननानै। ड्राइभाराबो गारिखौ लाखिबाय। दाना बे सिख्लाया गाखोबाय आरो, गाखोनानै गारियाव जायगा नागिरबाय, जायगाथ' गैया। दाना जायगा गैया नालाय आं दोननाय जायगाखौ नुसनबाय आरो बियो। दाना जायगाखौ नुसनबाय नालाय सोंनो ना मानो जाबाय, गावबो सिख्ला आंबो सेंग्रा, सोंनो ना मानो जाबाय, सोङाबाबोथ' जालाना। खुन क'क्राझारनिफ्राय बङाइयाव थांनाय जिरायनो मोनाबा बोरै थांलायखो। लासै लासै खाथियाव फैनानै आंखौ सोंफैबाय आरो, आदा बेयाव रावबो गैया नामा ओरै होनलायफैबाय आरो। औ आदा रावबो गैया नामा होननानै सोंफैबाय। तखननाखि आं मा खालामबाय, हगारनो ना मानो सानबाय, खायदाथ' बेनोखा, जिराय जिराय ओरै होनबाय आरोखि आङो। दाना बियो जिरायबाय आरो। दाना बे जिरायबाय नालाय मथरनि मानसिया नायहरलायबाय आरोखि, दहाय बोराय बुरैनो जायगा होआखै, दा सिख्लानोबा होबाय, मा खायदालै बेलाय, देनजारथ' बिनि खायदा, बोराय खायदाथ' ओरै जाबाय आरो। दाना एखेबारे बे जिरायनाय लोगो लोगो आं बबाव दं गावखौनो मोनथियाखिसै आङो। आं। आं गावखौनो मोनथियाखिसै। दाना बै बोराय बुरै गासिबो नायगासिनो दंसै। दहाय बोराय बुरैनो होआखै, दा सिख्लानो होबाय, ओरै सानगासिनो दंसै आरो। दाना आंजों जिरायबाय नालाय गारियाबो खारबाय। दाना गारि खारनाय समाव होनबाय आं, जारौ नों अबाव थांनो ओरै होनना बुंबाय। आं बङाइयाव थांनो होनबाय आरोखि। नोंलाय अबाव थांनो आदा ओरै जाबाय आरो। आंबो बङाइयावनो थांनो जाबाय आरो आंबो। तखन नाखि बिदि सोंलायनायखौ बै मथरनि मानसिया नायहरलायबाय आरोखि। होमब्लाथ' बिसोर सिनायलायनाय नङा, होमब्ला माबोरै सिख्लानो होखो, बोराय बुरैनो जायगा होआखै जाखो, ओरै जाबाय आरोखि। दाना बिदिनो मथरा खारगासिनो दं, खारगासिनो दं, खारगासिनो दं, खारगासिनो दं। एसे समावनो रायलायबाय, जारौ नों बबेसिम फरायदों होननानै। दाना बेबो सोंफिनबाय, आदायालाय बबेसिम फरायदों होननानै। दाना आं खोन्थाग्रोबाय आरोखि, आंथ' आसामाव फरायजोबना बेंगलाव फरायगासिनो दं। आं खोन्थाबाय आरो। दाना गावखौ सोंबाय आं, नों बबेसिम फराया होननानै। गावलायनो फरायाखै, बिदिनो सानफ्रोमबो क'क्राझार बङाइगाव बायदि गोजान गोजानाव बेरायग्रालायनो बेना, नायदो आरोखि। दाना बेबादि सोंलायनाय समावनो बै बुरिया बुंबाय, नै फिसा हौवा नों लाजियाखिसै? दहाय जों बुरै मानसि जायगा बिदोंमोन आङो, नों मानसि दं होनना बुंबाय, दाथ' नोंनि लोगो नङाना बियो। अ लाजियाखै नोङो, बे मथर सायाव इसेबां बुरै बिनायखौ जायगा होआखै, सिख्लानोबा होदों। मा खायदा बियो नोंना, हा? मा खायदा, मा खायदा नोंना बियो? मा खायदा, मा आखल बियो? बेनो नामा बर'नि आखला? ओरै होनबाय आरोखि, बियो रायबाय। दाना बै बोरायाबो रायबाय, नोंना बेनो आखला, लाजियाखै नोङो बे गारि सायाव हा सिख्लाफोरनो जायगा होनाय, बोराय बुरैनो होयै, मा आखल बिलाय हा? लाजिया नोङो, बेबायदि जायो मानसिया, ओरै होननानै रायबाय। दाना आं सानबायलाय दिनै मा जागोनलै, आं दिनै अमाव फिसा लोगो मोनखासिगोन नामा नंबाय आङो। दाना बिदि रायबाय। सानै सेंग्राया जिरायनो मोनाखै, रेलिं गोजौआव हमनानै गोलोमदै गलायलायजोब्बाय, एखेबारे जि गरम। रागा जोंबाय बे बोराय बुरैनि होननायखौ खोनानानै, बबिया बा बबिया बबिया बोयो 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 जाबाय आरो। थैखाबाय दिनै आं, दिनै हयले अमावसा लोगो मोनखासिगोन जाबाय आरोखि आङो। दाना हगार हगार सालाखौ होनो, बोराय बुरैनि जायगा होआखै, सिख्लानोबा होदों, हगार हगार बेखौ होनो ओरै होनबाय। खाथियाव फैना गस्ला हमनानै ओरै होलाय ओरै होलाय ओरै होलाय ओरै होलाय ओरै होलाय होबाय। नायदो रायजोफोर, हिनजाव मोनि दिखाराव मथर जायगा लानानै सिख्लाफोरखौ फज'योब्ला मा साजा मोनो। दाना बे सेंग्राफ्रा मा खालामबाय, बुसे बुनानै गारिनिफ्राय आखौ मथरनिफ्राय जोख्लायहरबाय। हाबाब जै जोख्लाय जादों, हाइरडआव नांनानै आथिं आखाइ हान्थु दुलुजोब्बाय, खावलायाव दुलुजोब्बाय, बुबाय। नायदो रायजोफोर, आं दाना होमबा माबोरै खालामबावनो, दाना मा खालामबावनो आंलाय। आंथ' माहाजोननाव थाङाबा गवा राजानाव थांथारनांगौ जाबाय। खावलाय बुनायखौ लानानै थांबाय आङो, खावलाय बुनायखौ लानानै थांबाय नालाय लामानि मानसिफ्रा आंखौ सोंबाय, मा जादों नोंना, खावलाया मा जाबोखो, नों सोरजों बुजा हरखो होननानै बुंबाय। होमब्लाना आं थगायनांबाय, लावखारफोरनि बेरे आवलायनायाव लोगो मोनफैदों होननानै बुंनांबाय आङो। नैदो रायजोफोर, खर' थिग गैयैयाव हिनजाव मोनैयावनो बायदि रोखोम साननानै गारियाव जायगा दोननायनि साजाया आं मा मोनखो, आंबादि दाजा।